लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद मोनसे दुखुनांथाव आपडेट शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना सोरबा नुदों सोरबा नुवाखै जानांगौ। फेसबुकआव नुदों, ससियेल मिडियायाव नुदों शेयार जानाय। बिब' फंबाय सानै नखरसेनिनो उन्दै गथ'फोर दैयाव गब'नानै रुंसारि जादों। बेनो जोबोद दुखुनांथाव आरो बेनिफ्राय देरसिन दुखुनांथाव होननानै सोर साननो हाबावगोन? बेनिफ्राय आरो देरसिन दुखुनांथाव मा थाबावगोन? खस्थ' मस्थ' दाउखा लांसि सिला लांसि फेदेरबाय फोलावबाय, बे समाव देरफुनाय समाव जुदि आद्रि बेफोरबायदि जायोब्ला सोरनि बिखा बिख्लोआ सहायना थानो हागोन? गावसायालाबासिनो खामदियालाबासिनो। ओरैबायदि इसोराबो माबायदि माया गेलेयो सुबुं माहारिनि गेजेराव, माने सानस'ना मोना आरो। जायखिजाया इसोरा बोर सारस्रिथोंसै, न'खराबो गोजोन जाथोंसै आरो सोरगो रायजोआव आलो गोजोनै जायगा मोनहैथोंसै बै उन्दै गथ'फोरा। बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाबाय। दा बिनि अनगायैलाय आरो माथो राहा दंबावो? जेबो राहा गैला इसोरनियाव आर'ज गाबनायनि अनगा। बेनोसै।